गाबोन 24 डिसेम्बरनि जानो गोनां बिटिसिनि फ्ल'र टेस्टखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरो बे भिडिअखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालाम जाहाथे आंनि बे भिडिअआ दानि बिटिसि चिफ प्रमद सार आरो थांनाय बिटिसि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम सहैयो। दा आंनि बे भिडिअआ जाहैबाय आं गाबोननि दिनखौ लानानै, मानो होनबा फारनैनिबो खोथाखौ खोनासंनानै बिटिसि चिफ हाग्रामा महिलारिया मैया गावनि स्टेन्डखौ क्लियार खालामबाय, बियो मा लुगैयो। आरो दिनै जोंना दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' साराबो गावनि स्टेन्डखौ दिनै क्लियार खालामबाय, बियो मा लुगैयो। दा सानैनिबो साननायाथ' एकदम अपोजिट डाइरेक्सन। गोदोनि बायदिब्ला जोंना प्रमद बर' सारा आखाइखौ आवगायहरदोंमोन आरो हाग्रामा महिलारि सारा आखाइखौ नाजावाखैमोन। दा बे समा उल्था जानानै फैबाय। हाग्रामा महिलारि सारा आखाइखौ हरबाय, दाना प्रमद बर' सारा होनबाय दाख्लैनो आंनि आखाइखौ नाजावाखै, आं दिनै नोंनि आखाइखौ मानो नाजावनो। दा बेखौ लानानै आंनि नोजोरावहाय गाबोननि दिना जाहैबाय जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे बिराद गिदिर खाबु बा मोनसे बिराद गिदिर अपरचुनिटि, गल्डेन अपरचुनिटि। जोंनि बर' हारिखौ गेरेमसा लाखिनो थाखाय आरो बर' सेन्टिमेन्टखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गाबोननि दिना मोनसे बर' हारिनि थाखाय बिराद गिदिर खाबु। बियो खालि जोंनि सानै बर' लिडारफोरनि डिसिसननि सायाव दा निर्भर जानानै फैबाय। दा जोङो जोंनि बर' हारिनि हिस्ट्रिखौ नायोब्ला नुनो मोनखायो, गोदोनिफ्रायनो पार्टिया जोंना मोननै। जेब्ला एबसुआ जोनोम जादोंमोन बेनि सिगां पिटिसिएआ दंखायोमोन। दा बिसोर मोननैजों उल्था अपोजिट, सानैजों नांलायनाय हमलायनाय बुलायनाय अबाव बायदिसिना। बिनि उनाव फैदोंमोन बिएलटि आरो एनडिएफबि। बिसोर मोननैनिबो ग्रुपआवबो सानैजों नायनो हालायलाया। दा मोनसे ओंखारबावदों दा जाहैबाय मा, गोदोनाथ' जेनेबा आन्डारग्राउन्ड बिएलटि एनडिएफबि, दाना अभारग्राउन्ड पलिटिकेल दाना फाइट बिपिएफ आरो इउपिपिएल। जोङो बेसेबां गावजों गावनो बिरुद्दि जानानै थानो हाबावनो। हे प्रमद बर' सार, आं नोंखौ आखाइ खुलुमनानै होनो, नोंथाङा जुदि बुजिनानै, जों मिथिखायो सिनायखायो नोंथाङा गोरों गोरा मानसि, नोंथाङा जुदि बुजिनानै जायनाखि जोंनि बर'फोरनि एकदम बिर'धि, गोदोनिफ्रायनो बड'लेण्ड डिमान्ड जेब्लाखि जों खालामबाय थादोंमोन, बेखौ एकदम स्ट्रं वार्डजों निषेध खालामग्रा जिएसपि, जायनाखि अना बर'फोरनि पार्टि, बेजोंनो जुदि नोङो ज' जानानै सरकार दानो हायोब्ला जोंनि बिदा फंबाय, जोंनि बर' माहारिनि पार्टि, जों ज' जानानै मानो दानो हाया। आं बेखौ होनाखैदि बिपिएफजों थानानै नोङो बिजेपि बा जिएसपिखौ गारनांगौ। मोनसे सलिउसना बे, नोङो जिएसपिखौबो लाफा, नों बिजेपिखौबो लाफा, बेजों लोगोसे नोङो बिपिएफखौबो नोंनि सरकाराव लाफा। दा सिटआ नोंनो जा। जोंना हाग्रामा साराबो होनखाबाय बेनो सिटबो नाङा, डिपुटि चिफबो नाङा। बेयो फार्स्ट टाइम जों नुदों, जेनेबा नोंसिनिफ्रायनो खोनायो, जोंथ' डाइरेक्ट खोनाया जाहैबाय। जेनेबा गंग्लायनाय होननानै बुङोब्ला बिपिएफनिफ्राय एसे गंनाय होनोब्ला बे फार्स्ट टाइम जों खोनादों। बिथांमोना गावनि आखाइखौ फोलावहरदों। दा बेनो जोंनि गल्डेन अपरचुनिटि। बिनि आखाइखौ जोंहा नोंखौ गोरों गोरा हिसाबै, बुजिनाय हिसाबै जोंनि बिपिएफनि आखाइखौ, हाग्रामा महिलारि सारनि आखाइखौ हमथागोन होननानै जों बर' फिसाफ्रा आसा खालामो। मानो होनोब्ला बे खाबुआ हयथ' जोंनाव मालाबाबो फैफिननाय नंला। आरो मोनसे खोथा, नोंथाङा जेब्ला
एबसुनि प्रेसिडेन्टमोन अब्लानिफ्राय नोंथाङानो बुङोमोन नोंथांनिनो खुगाजों बुहुमनि बर'फोर खौसे जा एबसुनि प्लेकार्ड जेरावबो नुनो मोनोमोन बुहुमनि बर'फोर खौसे जा नों बुहुमनि बर'फोरनि खौसे जानायनि खोथा बाथ्रा बुंदों नों नोंनि न'खरनि बर'फोरजोंनो खौसे जानो हायाब्ला जों बोरै बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानो थिननो हानो बे मोनसे बिराद गिदिर सोंलु प्रमद सार नोंथांनि खुंथायखौ बे सानब्रै सानबायाव जेबायदि नुबाय जेबायदि स्ट्रं जेबायदि खरा जानो थांगासिनो जेरावहाय जों लुगैयो नोंनि सरकारा मालाबाबो गोग्लैया नोंनि सरकारा गोख्रों जानानै अराय सम थांनानै थाबाय थाथों दा बेनि थाखाय नोंनोबो मोनसे स्ट्रं बेकआप नांगौ जानानै फैदों बे बेकआपखौहाय जोङो हयथ' माबा मोनसे बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गिदिर डिसिसन लानांगौ हयथ' आंनि जास्ट नैबे बिटिआरनि एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रायानो बुंलाय गामि सोसननाय आरो गामि बोफ्लनाय बे डिसिसनाव खाथांखा मोनसे कन्ट्रभार्सिया फैखागोन बिजेपिनि माखासे केन्डिडेट आरो जिएसपिनि केन्डिडेटआ बेखौ मालाबाबो मदद होनाय नङा दा बेफोरबायदि बिलखौ नों पास खालामनांगौ बेफोरबायदिखौ नों नारसिननांगौब्ला जोंनो बर' सेन्टिमेन्टखौ नांगोन आरो बिपिएफ हान्जानि सापर्ट मोनोब्ला जों गोख्रोङै बे बिलखौ पुश खालामनो नारसिननो हागोन दा बेनि थाखायनो आं लुगैयो बा आंनि सल्युसना बेनो नोंथाङा बिजेपि जिएसपिजों लोगोसे नोंथांनि सरकाराव बिपिएफखौबो नाजावदो बिपिएफखौ नाजावनानै सरकार दादो बिपिएफखौ बांद्राय आनकन्डिसनेल सापर्ट माने जेबो नाङा बिसोरनो ओरैनोसो होनब्लाबो एस ए गुड गेस्टार बिथांमोननोबो मोननैसो इएम नि मासिखौ हगारना होदो आरो नोंथाङानो चिफ नोंथांनिनो आन्दाराव सोलिगोनबा गासिबो इएम नि बागै 6 मासनि एभरि 6 मान्थस नोंथाङा इएम फोरनि पारफरमेन्सखौ रिभिउ खालाम सोरबा बांद्राय मोजाङै मावाखैब्ला दस्राखौ सोलायफिन बेबायदि खालामनो हायो नोंथाङा एमसिएल एमएलए जागोन नों खालि बबे पार्टिनो मोनबेसे सिट होनांगौ बेखौल' फिक्स खालामनानै नोङो 6 मासनि उनावहाय जिएसपिनि इएम दानि गोदान इएमआ जुदि मोजां पारफर्म खालामाखैबा नोंथाङा बेखौ गेट आउट खालामनोबो हागोन मानो होनबा नोंहा बिपिएफनि बेकआप थाखाबाय दा बेफोरबायदि खालामोब्ला जोंनि बयबो बर' रायजो राजा बा जोंनि बर' माहारिफ्रा नोंखौ भगबान बायदि फुजिगोन मानो होनबा बेबायदि चान्स जोङो आरो मोननांगौआ बिराद गोजानावसै प्रमदा अननानै बे खाबुखौ नाजावदो आरो बिपिएफ हान्जानि बे आखाइ फोलाव हरनायखौ जाहाथे बिपिएफ हान्जानि गन्थङाबो जवा बा नोंथांनि गन्थङाबो जवा रावनिबो गन्थङा जनाय नङा खालि जोंनि बर' हारियाल' देरहागोन जोंनि बर' बिटिसि बिटिआर बा बड'लेण्ड आन्दलननि थाखाय जेनाखि सुबुं हाजार सुबुंफोरनि थैनाय हाजार सुबुंफोरनि जिउनि बलिदानखौ जोङो साक्सेस खालामनो हानायनि मोनसे लामायाव थांगासिनो दं अननानै बिथांमोननि आर'ज बिथांमोननि आखाइखौ नाजावनानै बिपिएफखौबो सरकाराव लानानै गोख्रों सरकार दादो आरो गोख्रों खुंथायखौ सालायलांदो बेखौनो आंनि रिकुवेस्ट आदा प्रमद अननानै आं बेखौनो होननानै रायजो राजाफोरनिफ्राय बिदाय लाबाय आरो रायजो राजाफोर आंनि बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बे भिडिअआ हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सार बिथांमोननिसिम सहैयो गोजोन्थों दिनैनि समावनो